आइनआ आंनि आखायाव गैया बेखायनो आं जेबो खालामनो हाया। हाग्रा बिफाननिफ्राय रिपर्टखौ लानानै आसाम सोरखारा दैथायहरगोन। जाथाया बोरै जानाय नायबिजिरनो। दिपेन बर'नि अजद मानो बेफोरबायदि जाथाया जाफिनबाय थानो मोनखो? चिरांनि रुनिकाटायाव जानाय जाथायनि सायाव बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा फिन्नाय होदों। खौरां बिजोंनि गेजेराव हाग्रामा महिलारि बिथाङा रोखा खालामदों दि हाग्रा बिफाननि आयेना जोंनि आखायाव गैया, बेखायनो जों जेबो खालामनो हाया। साबेसे हमदों, सोर मा खालामदों जोंहा बेखौ नायबिजिरनो गोनां गैया, मानोना जों आयेननि मास्टार नङा, बेखौ नायबिजिरगोन पुलिसासो। लोगोसेनो हाग्रामा महिलारि बिथाङा बुंबावो दि सासे सानै सुबुंनि थाखाय गासै आदिबासि सुबुंफोरनो बरनाम होनाया मोजां नङा एबा बुंनो हाया होननानै। एतो आमार हातत नाय, এই আইনটো आमार हातत नाय। মই सिम्पल কথা एतो जेहेतु फरेस्टर घटना, फरेस्ट डिपार्टमेन्टे यात इनभल्व আছে, फरेस्ट डिपार्टमेन्टे কি লিখি দিয়ে আর পুলিশ তো পুলিশ নিজাবুকিয়া তদন্ত থাকিবই। আমি জাস্ট আমার ট্রান্সফার ডিপার্টমেন্ট বিটিসি ফরেস্টটো এই হিসাবত আমার রিপোর্ট লোৱাটো আমার দায়িত্ব। কিমানজন গ্ৰেপ্তাৰ হৈছে, কাক কি কৰিছে, এইটো আইনৰ কথা, পুলিচৰ কথা। পুলিচৰ ৰিপৰ্টটো দিব। আমি পুলিচে ইমানজন ধৰিছে এইটো হিচাপ দিয়া মোৰ কাম নহয়। পুলিচে উমুকক মাৰিছে সেইটো হিচাপ দিয়া মোৰ কাম নাই। মোৰ কাম নাই মানে মোৰ দায়িত্ব নহয়। গভৰ্ণমেণ্ট অফ ইণ্ডিয়া বা গভৰ্ণমেণ্ট অফ আসামে ফৰেষ্ট ডিপাৰ্টমেণ্টটো বিটিচিত ট্ৰেন্সফাৰ কৰি দিছে আইনটো দিয়া। ফৰেষ্টটো চম্ভালিবৰ কাৰণে আমাক দায়িত্ব দিছে। এতিয়া হ'ল ঘটনা ফৰেষ্টৰ হ'ল, ফৰেষ্ট ডিপাৰ্টমেণ্টৰ পৰা ৰিপৰ্ট নলৈ মই তাৰ পৰা ৰিপৰ্ট ল'ম। যি ৰিপৰ্ট দিব সেইটো চাব ষ্টেট গভৰ্ণমেণ্টে, আইনগতভাৱে চাব। মিছা দিছে না ভাল দিছে না বেয়া দিছে, এইটো ষ্টেট গভৰ্ণমেণ্ট, এইটো আমাৰ হাতত নাই। কোনোবা তৃতীয় শক্তি ইয়াতে জড়িত থকা সন্দেহ আছে নেকি? থাকে নাথাকে এইবিলাক চাব, আইন আছে, আইন চাব। ৰাজনৈতিক কিবা থাকিব পাৰে, ৰাজনীতি থাকে নাথাকে তদন্ত ওলাব। মই সেইবিলাক দায়িত্ব লৈ পেলাই কোৱাটো উচিত নহয়, যিটো মই আইনৰ মাষ্টাৰ নহয়। আমি এনেকুৱা দোষ দিব বিচৰা নাই, যেন হওক কোনোবা এজন দুজনে ভুল হয়তো কৰিব পাৰে। ইয়াৰ কাৰণে আমি আজি গোটেই আদিবাসী সমাজটো আমি বদনাম দিয়াটো উচিত নহয়, আৰু এইটো সমাজক বদনাম দিব নালাগে। কোনোবা এজন দুজন পৰিস্থিতি থাকিব পাৰে, ইয়াৰ কাৰণে গোটেই সমাজটো বদনাম দিয়াটো আমাৰ দায়িত্ব নহয় আৰু আমি নিদিওঁ। फारसेथिं एबसुनि बारग' आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बिटिसि खुंथायखौ गोख्रों अजद होयो दि बिटिसिआव माबा मोनसे जाथाय जायोब्ला आयेना जोंनि आखायाव गैया होननानै एरायनो नागिरो। बिथाङा गोजोनै आरो आयेनखौ लानानै सरकार सालायनायाव फैलार जादों होननानैबो बुङो। दिपेन बर' बिथाङा बुंबावदि थांनाय 5 बोसोर खुंथाय समाव बेबायदि आयेन बेरेखा हाग्रायाव थाहैनायखौ होखारदोंमोन, नाथाय बेबायदि थासारिया जायाखैमोन होननानै बुङो। हाग्रामा महिलारिया सिरियास सरकार सालायैखायनो बैफोर जाथायफोरा जादों। लोगोसे बेबायदि जाथाया जाफिनबाय थानाया जोंनि थाखाय मोजां नङा। नाथायबा रायजो राजाफोरा बुजि मोनबायदि मा जाहोननि थाखाय बैफोरबायदि जाथाया जाबाय थादों होननानै बर' बिथाङा बुङो। आथिखालनि सरकारा थारैनो रैखाथि होनायाव बा जोंनि जिबन आरो सम्पतिखौ रक्षणाबेक्षण होनायाव, गोजोनखौ गोजोर खालामनायाव, गोजोरै लाखिनायाव, पिसखौ मेनटेन खालामनायाव बिथांमोना फेलार जादों। आरो बे फेलारा मानो जादों? दानि आथिखालनि सरकार सालायगिरि बिथांमोनाबो बिनि सायाव नायबिजिरनाया गोनांथि दङ। खारन रिपिटेड बेबायदि घटना जाबाय थानाया जोंनि ओनसोलाव जौगानायखौ होबथागोन, ओनसोलनि इयुन थासारि, इयुन जोलैनि थासारिखौ होबथागोन आरो जोंनि जे हा हु धोन सम्पतिनि जे रैखाथि बा बेखौ प्रटेक्सन होनांगौ, बिनि बेलायाव बे खैफोद लाबोगोन। अकल अन्थाइ बालाखौ रक्षणाबेक्षण होनाय, अन्थाइ बालानि टेन्डार होनायाल' फरेस्ट डिपार्टमेन्टनि दायित्व आरो कर्तब्य नङा।
फरेस्टखौ कनजारभेसन खालामनांगौ फरेस्ट प्रटेक्शन होनांगौ बेयाव नेशनेल पार्क दङ रिजार्भ फरेस्ट दङ बेयाव प्रप'ज रिजार्भ फरेस्ट PRF दङ दा गोदानै सिखना जोहोलाव जोङो नेशनेल पार्क मोनबाय बेखौ प्रटेक्शन होनाया आथिखालनि सरकारनि दायित्व फरेस्ट डिपार्टमेन्टनि दायित्व हयथ' बिथांमोना डिपार्टमेन्टेलि माखासे खामानिखौ मावदों आं मावाखै होननानै बुङा आरो थांनाय समाव रायमना नेशनेल पार्क सिखना जोहोलाव नेशनेल पार्क मोननै नेशनेल पार्क जोङो क्रिएट खालामदोंमोन एबसुनिबो दाबिमोन आरो थांनाय समनि प्रमद बर' जि सरकार बे सरकारनि दाबि आरो खावलायनाय बायदि आसाम सरकार भारत सरकारा मोननै गोदान नेशनेल पार्क फोसावदोंमोन जुदिअ जोंनियाव मानास नेशनेल पार्कआ दंखायोमोन दा बेखौ प्रटेक्शन होनाय बेखौ रैखाथि होनाय बिनि बाफार जनाव रायजो जानाय सुबुंफोरखौ बुजाय आजायहै जाहाथे गोदानै फरेस्टआव एनक्रोच खालामा बा कुनु कारनाव फरेस्ट माने डेस्ट्रय जाया बेखौ बुंनाय रायलायनाय बुजायनाया फरेस्ट डिपार्टमेन्ट सरकारनि दायित्व हयथ' रायजो राजाजों आरो डिपार्टमेन्टजों जिखिनि आन्डारस्टेन्डिं जिखिनि बुजाबुजि जिखिनि बुजायनांगौमोन बेयाव जिखिनि एमिकेबल मोनसे समाधान सलुसन ओंखारनांगौमोन बे समाधान ओंखारनायाव बिथांमोननियाव भुल बुजाबुजि जादों कनफ्लिक्ट जादों आरो जायनि थाखाय मैयानि घटनाया जादों दा बेखायनो मालाबा जोंनियाव थासारि जायोब्ला हाग्रामा महिलारि बिथाङा बुङो जे माने ल' एन्ड अर्डारा आंनियाव गैया आङो बिनि गार्जेन नङा होननानै ल' एन्ड अर्डारा स्टेटनि साबजेक्ट खिन्थु काउन्सिलनि मुरब्बिया बिथाङानो आरो बेयाव जिकुनु ल' एन्ड अर्डार सिटुएसन जायोबा काउन्सिला आसाम सरकारनिफ्राय स्पेसियेल फर्स स्पेसियेल माने नोङो जि प्रशासन बेखौ बिनाया बेखौ मेनटेन खालामनाया बिथांनि दायित्व बेयाव हगारना होनायनि बाथ्रा गैया मैयानि जाथाया जालांबाय फरेस्ट डिपार्टमेन्टनि अफिसखौ सावदों बिनि गारिखौ सावदों बिनि फुल रेसपन्सिबिलिटिया BTC सरकारनि कारन बेयो BTC बा BTR सरकारनि बे प्रपार्टि आरो बिनि रेसपन्सिबिलिटिया बिथांनि बे डिपार्टमेन्टआ आंनियाव गैया होनना बुङोब्ला बोरै जानो डिपार्टमेन्टआ गावनियावनो दङ गावनो सालायगासिनो फरेस्टनि EM दङ फरेस्टनि CHD दङ फरेस्टनि DFO दङ रेन्जार दङ फरेस्ट गार्ड दङ बेयाव फरेस्टार 1 दङ दा बेयाव डिपार्टमेन्टआ आंनि नङा होनना बुङोब्ला बेखौ सोर बिसास खालामगोन दा बेखायनो अकल अन्थाइ बाला प्रटेक्शन होनाय अन्थाइ बालानिखौ रेभिनिउ लानायाल' फरेस्ट डिपार्टमेन्टनि दायित्व नङा हाग्राखौ संरैखा खालामनाय जोंनि सिख सिदुलखौ संरैखा खालामनाय गासै जाति जनगोष्ठीनि जिखिनि मोनथाय दङ आरो जेराव मोनथायखौ मोनो बेयाव होनांगौ जेराव मोनथायखौ मोना बिथांमोनखौ बुजाय आजाय बायजोआव लाबोनानै बिथांमोननि समाधान खालामनांगौआ बिथांमोननिनो दा बे बेलायाव जुदि बिथाङा घटना जानायनि उनाव दायित्व आं नङा होननानै खनफ्रोमबो बुङोब्ला बा मालिकआ सोर दा BTCनि मालिकआ दा बेयावसो प्रश्नआ फैदों जे मालिकआ बिथाङानो रायजोआ बिथांनो मेन्डेट होदों 5 बोसोराव मेन्डेटनि गेजेरजों रायजो राजानो प्रटेक्शन होनांगौ सरकारखौ मोजां सालायनांगौ पिसफुलि मेनटेन खालामनांगौआ बिथांनि दायित्व आरो रिपिटेड बेबायदि इनसिडेन्ट आरो भायलेन्स जानाया जोंनि ओनसोलनि थाखाय बे मोजां साइन नङा आरो बेखौ रायजो राजाफ्रा दिनै बुजिदों जे मानो रिपिटेड घटना जादों आरो मानो कन्ट्रल खालामनो हायाखै मानो पिसखौ मेनटेन खालामनो हायाखै आरो सोरनि गोरोन्थिनि थाखाय बारम्बार रिपिटेड भायलेन्सआ BTCआव जादों बे थारैनो दिनै थासारियाव माने नुजाबाय आरो बयबो बेखौ नुगासिनो दङ गोजोन्थों